दिनै अस्ताद आमिन कुमार नार्जारिनि जोनोम सान जाय सानखौ दानि बिटिआर गभर्नमेन्टआ बर' हारिमु सानसे फालिदों। जों दिनै बेयाव गवालपारा जिल्लायावबो फालिबाय। फालिखांनानै ओंखारनानै दिनै जों फैगौ 15 आरो 16 जिद' नभेम्बरजों लोब्बा लाखिनानै दुलाराय बर' थुनलाइ आफाद, बर' फरायसा आफाद, बर' हारिमु आफाद लोगो नांनानै बा बिटिआर गभर्नमेन्टबो लोगो नांनानै दिल्लीयाव जि बर' महा उत्सव फालिनो लानाय जादों बे जोबोद मोजां जादों। बड' माहारिखौ मोनसे नेशनेल लेभेलाव फकासाव लाबोनानै मोनसे गेरेमसा माहारि आरो भारतबर्षनि मोनसे मख'जाथाव हारि हिसाबै दानानै बे राव थुनलाइ हारिमुखौ मुलुगनि दरबाराव भारतबर्षनि फोथाराव फोनानै बर' माहारिनि जौगानाय राव थुनलाइ हारिमुनि फेहेरनाय बेखौ बे उत्सबा निस्सय फोसावगोन आरो बे खामानिखौ मावना लादों। बेनि थाखाय आं साबायखर बावदों। आरो बेयाव बयबो हागौमानि हांनानै बेखौ मेहेर गोनांसिन खालामहैनांगौ आरो बिनि जि थांखि लानानै खालामनाय जादों बर' राव थुनलाइ हारिमु आरो बर'नि खौसेथिखौ बेरखांनाय बा बर'नि खौसेथिखौ रैखा खालामनाय बे जिनिसा जाहाथे थानानै बे थांखिया जाफुंहैयो। बिनि थाखाय जोंनि आफादनि दैदेनगिरि बिथांमोना नाजागोन आरो जों देरहासार जागोन। भारतबर्षआव बर'आ मोनसे डिस्टिंक्ट मोनसे हारि हिसाबै थांना थागोन, सिनायथि होनो हागोन आरो बे खामानिखौ बे उत्सबनि गेजेरजों मावनो हागोन। आरो बेनिखायनो आं बे उत्सब फालिनायखौ आं साबायखर बावदों। गोजोन्थों।